बडलेण्ड हेन्दलुम मिसन आस'ननि गेजेरजों चिरां जिल्लानि से नं बालापारा आरो बेरेनसिगुरि गामिनि जि दानो न' गायसननानै होयो। बडलेण्ड हेन्दलुम मिसननि गेजेरजों दिनै चिरां जिल्लानि से नं बालापारा आरो बेरेनसिगुरि गामियाव दिनै बिटिआरनि हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि इएम श्री धनन्जय बसुमतारिया बिटिआरनि हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारिनि नुजाथिनायाव जि दानो थाखाय न' लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवना होयो। बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ इसिं सिङाव ओंखाम संनायनि अनगा फालांगिरि हिसाबाव जि दानानै फाननानै रांखान्थि बिथिङाव जौगानो हानायनि थाखाय। दिनैहाय जिहेथु हिन्दु धोरोमाव मोनसे फोथायनाय दं जे पृथिबिखौ दिनैनि दिनावहायनो बिश्वकर्मानि दारैहाय सृष्टि जादों होननानै जों मिथियो बा फोथायो। आरो बेजों लोगोसे जिहेथु भारत उदांस्रि 75 बोसोरिया जिथु आजादी का अमृत बेजों लोब्बा लाखिनानै आरो लोगोसे भारत हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि जिथु जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जों दिनैहाय गोबां जायगायाव जोङो अमृत सर'भारनि फुख्रि गायसननाय बबेबा एमजि नरेगानि खामानि गायसननाय आरो बेजों लोगोसे आंनि डिपार्टमेन्ट हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआवबो गोबां जायगायाव जिथु बड'लेण्ड हेन्दलुम मिसननि गोबां आसनि लादों। बे आसनिखौबो दिनैहाय आं बे थुक्राझार समस्तिनि 1 नं बालाफारियाव बेखेवबाय। बेखेवनायनि ओंथिया बेनो जि जोङो बोरैहाय बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ जों इसिंनिफ्राय बहनबोनानै कमार्सियेल मेथडआव जोङो बोरैहाय माने जि दाहोनो हायो। खालि बिसोरनि खामानिया जों मिथिनायाव आगोलावहाय खालि ओंखाम संनाय, फिसाइखौ सिबिनाय, बिनि उनावहाय जेबो खामानि गैया। आं बेखौ नुहुरनानै आरो दिनै बिसोरखौ जोङो मोगथाङाव एकदम पहराव लाबोनानै जि दाहोनानै कमार्सियेल मेथडआव जि दाहोनानै जों जौगाहोनायनि बेब'स्थाखौ लादों। आरो बे बड'लेण्ड हेन्दलुम मिसननि दारैनो एकदमबारे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गासिबो आइजोफोरा जौगाखांगासिनो दं आरो जौगालांबाय थागोन। सार, नाथाय गोबां आइजोफ्रा माने जि दानो रोङोबाबो दानाया बहुद खमलांबाय, बेनि गेजेरजों बेसेबां लाब जागोन होननानै बुंनो सानो? नोंगौ, जोंनियाव मोनसे मिसकनसेप्ट मोनसे दङमोन आरो सिगांनि जिथु सरकार बे सरकारनि दिनावहाय बे हेन्दलुमाव बा हेन्दलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टआव जेबायदियै खामानि मावनांगौमोन बेबायदि खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै आरो बांद्राय बेबायदि एवारनेसबो गैयामोन। आथिखालाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिथु सिमां आरो भिजन बेनि दारै जों मोनदांनो हायो जे सारा बेयाव जोङो फुरा माने एवारनेस खालाम दिनैनि आइजोफ्रा गासिबो जि दानो होननानै आवगायबोदों आरो आवगायलांबाय थागोन। आरो मिजिंथियो दिनैनि बेनि दारै बे मिसननि दारैहाय जोङो गासिखौबो जि दानायाव मोनसे सांग्रांथि लाबोनो हादों। Thank you.